दिनै जोङो बर' खौरांगिरिफोरखौ लानानै जोङो मोनसे सावराय जथुम लायो आरो बे सावरायनायाव जोङो इयुननि माखासे खोथाफोरखौ लानानै बे गुवारै सावरायनाय जायो आरो बिथांमोनाबो जोंखौ गोबां माने सुबुरुन होबाय सुबुरुन होनायनि उनाव जों मोनसे थिरांथायाव फैबाय जे दिनै बर' खौरांगिरिफोरा जिहेथु समाजखौ सोलायनायाव बा जौगाहोनायाव मैखोमै बाहागो लाबोदों आरो बे बाहागो लानायनि उनाव बे खौरांगिरिफोरनि माखासे थासारिफोरा न'खर दङ बिगोमा दङ बिथांमोनखौ सालायनायावबो जोबोद माने खस्थ'यै सोलायबोगासिनो दा बेनि बेलायाव जाहाथे इयुन जिउआ माबा मोनसे रैखाथि मोनो नामा बेनि बागै जों गुवारै सावरायलायनानै मोनसे गरन्थ फैबाय जे जोङो माने मोनसे ट्रास्ट दिनै दानायनि खोथाखौ जोङो बांसिनै गुरुत्व होबाय आरो बे ट्रास्टखौ दिनै दानाय जाबाय दा बेखायनो सोरबाफोरा गोरोन्थि साननो हागौ दिनै माने बे खौरांगिरिफोरा माथो दिनैनि बेबायदियाव एसे बेले बेजे जाबाय नामा बेखौ साननांगौ बिथांमोना बेबायदि साननायनि जेबो गैया जोंनो जाबाय जोंनि इयुन लाइफखौ जों माबायदि एसे सुंथानो हायो बे खोथाखौ लानानैसो दिनै सावरायनाय जाबाय आरो बे हिसाबैनो जोङो मोनसे ट्रास्ट दानानै जोबोद माने मोजाङै जोङो आवगायनो थाखाय दिनै थिरांथा लायो गरन्थ लायो बेखायनो जायफोर खौरांगिरिया दिनै फैनानै बेहाय मदद होफैबाय आं बिथांमोनखौ साबायखर बावबाय आरो दिनै बे ट्रास्टआनो जोंनि उन माने जिउ खौरांखौ जाहाथे जिउ लामाखौ जाहाथे मोनसे मोजां राहा होनो हायो बेखौ नोजोर होनानै जोङो इयुनाव खामानि मावलांगोन गुबै ट्रास्टआनो जाबाय दहायनो बुंखाबाय जे खौरांगिरिफोरा गोबां माने थासारिजों मोगा मोगि जानानै दङ बे थासारिफोरखौ जाहाथे जोङो मोनसे मदद होनो हायो नामा बे थासारिखौ थांखि लानानैनो जोङो दिनै बे गुबैयै बे खौरांगिरिनि बे ट्रास्टखौ दानाय जादों मानोना खौरांगिरिफोरा जाबाय मोनसे फिल्डआव थायो आरो बे फिल्डआव थानानै गोबां थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जायो बेखायनो जोंनि न'खरफोराव माब्लाबा खौरांगिरिफोरा बायदिसिना लोमजानाय साजानाय जायोब्ला बै समाव खिन्थु नायनो गोनां रावबो गैया जायो दा बेखायनो बै थांखिखौ बांसिनै नोजोर होनानै दिनैनि बे ट्रास्टखौ दानाय जादों आफादगिरि हिसाबै जोङो मोनसे माने दिनैनि बे खोब माबाखौ जोङो बेसेबां बोसोर जागोन बेखौबो जों सानथ'वाखै नाथाय जोङो दिनैनि बे मोनसे एडक कमिटि हिसाबै जोङो नैबेखौ दानानै लाबाय आफादगिरि हिसाबै जोङो सोरांसार बाग्लारि बिथांखौ होदों आरो लोगो आफादगिरि हिसाबै जोंहा सनिराम दैमारि दङ धेकियाजुलिनिफ्राय आरो बेजों लोगोसे माने बाबुराम दैमारि दोङो बिथां माबानिफ्राय नाग्रिजुलिनिफ्राय दा बिथांमोनखौ लानानै जों गिबियै खालामदों आरो गाहाय नेहाथारि हिसाबै रादाब बर' बिथांखौ जोङो मैखोमै बिबान होनानै दिनै बे ट्रास्टखौ दानाय जादों दिनै जोङो माखासे माने फार्स्ट हिसाबै जोङो नैबेयाव सा 20 जना दिनै बाहागो लाफैयो आरो बे सा 20 जनखौ लानानै जोङो आवगायगोन जोंनि साननाया जाबाय माने सोरखौबा सिम्फायनाय नङा जोंनि साननाया जाबाय पजिटिभ आरो बि पजिटिभ हिसाबै जों खामानि मावनो नागिरदों लोगोसे बेजों लोगोसे जोंनिखौ खावलायदों जाहाथे जोंनि बर' खौरांगिरिफोरा जोंनि नैबे ट्रास्टजों बयबो माने ज' जायो आं बेखौ खावलायदों सोरखौबा सिम्फायनायनि नङा सोरखौबा नासयनायनि खोथा नङा जोङो जाहाथे ज'यैनो जायफोरा माने दिनै गाहाय थाखोआव ग्रासरुट लेभेलाव खौरांगिरि महरै दिनै खौरां दैथायहरगासिनो दङ बिथांमोनखौ जोङो एसे मदद खालामनो हायो नामा बे थांखिखौ जिहेतु लानानै दानायनि जादों दा बेखायनो गासै बर' खौरांगिरिफोरखौ दिनै जों खावलायदों जोंनाव खुनु माने बे बेरियार गैया सिमना गैया आसामजों लोगोसे सोरबा माने बहाबा जुदि बायजोआव थानानै खामानि मावदोंब्ला खौरांगिरि मावदोंब्ला बिथांमोनाबो जोंनि नैबे ट्रास्टआव जइन जानो हागोन बेखायनो खावलायदों फैबाय थानाय समफ्राव जाहाथे बयबो मदद होनानै गाव गावनि जिउखौ उन जिउखौ दाफुंनायाव जाहाथे मदद होयो बेखौनो खावलायबाय